हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां सिमांसा बसुमतारी, डिस्ट्रिक्ट नलबारि, भिलेज महिना। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ खोनासंलांदिनि। थारैनो सुबुङा ना मोजां मोननायाव मा थांखि लानानै फैयो? थारैनो मा थांखि लानानै फैयो? जुलि जानो होनना फैयोना मालायनि जिउजों गेलेनो फैयो? आंथ' मोजां मोननायखौनो बावगारनो हमबाय। थारैनो आं बावगारनो हमबाय। जायनो फैयो बारफुनाय बिबारखौ सेस'लाङो। आं बुजिबाय मोजां मोननायाव जेबो थांखि नाङा। थारैनो मोजां मोननायाव जेबो थांखि नाङा। जायनो बावनो गोसो बिनो बावनो हायो। बिदि मालायनि जिउजों गेलेनोब्ला आगोलावनो बुंनांगौमोन आं नोंनि जिउजों सानथामल'सो थागोन होनना। मोजां मोननो रोंदोंब्ला जुलि जानो रेडि जा। मालायनि जिउखौ बावगारनो थाखाय रेडि दा जा।